साहित्य एकाडेमि एवार्डखौ मा बिजाबनि सायाव मोननो हादों? बियो राव सोलायनाय बिजाब। आङो राव सोलायनायाव अबंलावरिनो फाव नाम होदों। अरिजिनेल बिजाबा जाहैबाय बेयो मालायालम नभेल सल'मा आरो सल'मानि नामा देबान्डेनि बि क्रिटिकाल। हिन्दीयाव आं हिन्दीनिफ्राय खालामदों। हिन्दीयाव बेखौ इसोर की सरारात होननानै बुंदोंमोन आरो। एम मुकुन्दना सासे फेमास माने नभेलिस्ट माने मालायालम रावनि। मालायालम रावाथ' केरेला बे साउथ इन्डियान लेंगुवेज आरो गुदियै बाथ्राया जाहैबाय आं बेखौ फरायनानै इमप्रेस जादों। इमप्रेस जानानै जोंनि बर' रावारिफोरनोबो जाहाथे बै हादरनि बै रावारिफोरनि थुनलाइनि जि टेस्ट बेयाव बिसोरनि कालचार ट्रेडिसन ससियेल लाइफ बेफोरनि सोमोन्दै जों बर'फ्राबो मिथिथों आं बेखौ सानबाय आरो। साननानै आं साहित्य एकाडेमियाव एप्रच खालामबाय। साहित्य एकाडेमिया बे पाब्लिश खालामनायनि बिबानखौ लाबाय आरो बे हिसाबैनो आङो बे बिजाबखौ माबाबाय। बेखौ लिरनायाव आंनो खमसे खम 6 माससो नांदों। 6 माससोआव आं लिरदों। बै समाव आंथ' जेब्ला थायो आं फ्रि टाइमाव लिरदों आरो लिरदों बेबायदिनो हिसाबै माने बिजाब महर मोननायाव खिन्थु बोसोरनैसो नांदों आल्टिमेटलि पाब्लिश खालामनो। बिथांमोननो ओमफ्राय आरो साबमिट खालामनांबाय। साबमिट खालामनायनि उनाव बिथांमोनाव फर्मेलिटिस दङ। बे फर्मेलिटिसनि मथे साफायनानै होबाय। साफायनानै होनायनि ओमफ्राय आरो बे कमप्लिटलि बिजाब फाननाय फोसावनायनि बिबाना जाहैबाय साहित्य एकाडेमि। आरो आंनोबो बुंनो थाङोबा आंबो गांसेल' मोनदों नैबेलाय। आं बेखौ अबंलावरिनि फाव नाम होदों आरो देबान्डेनि बि क्रिटिकाल। थारमाने इसोरा नों माबा मोनसे बिकृत जादों आरो हजों बै ओनसोलनि मानसिफ्रा। आसलथे बे पस्ट कलनियेल स्ट'रि। पस्ट कलनियेल माने बाहेरा बे हादरनि बिसोरनो मानसिफोरनि आन्दाराव दंमोन बे ओनसोला केरेलानि। आरो बिथांमोना उदांस्रि मोननायनि उनाव बै जायगानि समाजखान्थिया बोरै सोलाय सोल' जादों गुस्लायदों बे खोथायानो मेइन बे माने सल'मानि। आरो जायफोरा बिजाबखौ मोनो फरायनानै नायोब्ला आन्दाज मोनगोन बेयाव मा मेसेज दङ। आसलथे आङो जेनेरेलि सल'मा फरायग्रा नङा, ट्रेन्सलेटरबो नङा। नाथाय आं बेखौ फरायनानै इमप्रेस जानानै आं ट्रेन्सलेट खालामदों आरो। आंथ' ओरैनो खन्थाइसो लिरो नालाय खन्थाइफोराव लिरो। बिदिनो बेयाव खन्थाइनि प्रग्रामाव भारतनि दाब दाब जायगायाव आं थांबाय। खोला भारतआवबो थांबाय। खोला भारतआव तामिलनाडु आरो केरेलायाव आं थांफेराखै अबयसे। आरो बिदिनो तामिलनाडुनि मादुरायाव थांबाय। बिशाखापाटनामाव थांबाय आरो बेनिफ्राय बेंगालराव थांबाय। बेयाव थांनायाव आं मोनसे रियेलाइज खालामबाय जों राव बुजिलाया। बिथांमोनाबो फंसे ना हिन्दी रायलायो ना इंलिस रायलायो। नाथाय जोङोथ' खौसे भारत ना। जों खौसे भारत जायोबा जोंबो बिसोरखौ बुजिनांगोन। जों नर्थ इस्टआबो बिसोरखौ बुजिनांगोन। माब्लाबा नर्थ इस्ट आरो
साउदार्न बेबायदि प्रग्राम खालामो दा बेफोर प्रग्रामावनो थांनानै आं रियेलाइज जादों जों वी मास्ट ब्रिज दा जोङो माने ब्रिज माने सोमोन्दो लाखिलायनांगौबा बुजिलायनायनि मोनसे उफाया जाहैबाय थुनलाइ आरो बे थुनलाइया जाहैबाय नैबे बायदि ट्रान्सलेसन only translation can bridge the gaps between this north south west east जों नर्थ इस्टनिखौनो जोङो रावखौनो बुजिलाया मणिपुरिजों जों बुजिलाया मणिपुराव थांबाबो आं इंलिस रायलायनांगौ जायो त्रिपुरायाव थांबा बेंगलि रायलायनांगौ जायो दा आङो रियेलाइज खालामदों रियेलाइज मोनसे खालामनाय बाथ्राया जाहैबाय जोंनियाव ट्रेन्सलेसना असमिया टु बर' एभेलेबल जों असमियाखौ रोंखायो आंबो असमिया फरायनो हायो नोंसोरबो असमिया फरायनो हायो असमिया नभेलखौ फरायनानै बुजिनो हागोन ट्रेन्सलेसननिख्रुइ अरिजिनेल टेक्सटखौ फरायोब्ला आरो साबसिन टेस्ट माबा मोनबावगोन बेंगलिखौबो जों फरायनो हायो हिन्दीखौबो जों फरायनो हायो नाथाय साउथ इन्डियान लेंगुवेजफोरनि जों लिटारेचारखौ जों बुजिया आरो होमब्ला बेखौ जों बिसोरखौ बुजिनो बेयाव माने जिहेते थुनलाइया हारिमुनि आयना ना मा हारिनि आयना होननानै बुंदोंथ' बे हारिनि आयनाबाबो जोङो बे तामिलनि कालचारखौ तामिलनि आयनाखौ तामिलनि माबाखौ बुजिनोबा जोङो तामिल लेंगुवेजनिफ्राय जों बर' खालामनांगोन कानारिनिफ्राय खालामनांगोन आं बे मालायालमखौ खालामबाय दासिम आं मिथिनायाव गांनै जाबाय सासेया गांसेया खन्थाइ बेयो माबानि एन गौफिनि साहित्य एकाडेमि एवार्ड उइनिं खन्थाइ बेखौ कार्बि आंलंनि सासे माने राइटारा खालामदों बर' लेंगुवेजाव आं मिथिनायाव जोंनिया बाहेरा माबानि ट्रेन्सलेसनानो गैया असमियानिफ्राय खालामो बेंगलिनिफ्राय खालामो हिन्दीनिफ्राय साफा सानै खालामो इंलिसनिफ्रायबो खैजामानो खालामो बेल'आ जोंहा साफिसियेन्ट जाया हय नंगौ लिंक लेंगुवेज हिसाबै जोङो असमियानि थ्रु एसामिसबो जों खालामनो हायो थ्रु बेंगलिबो जों खालामनो हायो खिन्थु जोङो भारतखौ इन्डियानि माने कालचार ट्रेडिसन माबाखौ बुजिलायनोब्ला जों माने एन्टायार इन्डियानि गथै भारतनि लिटारेचारखौ जोंनियाव लाबोनांगोन आं बेखौ साननानै बेखौ खालामदों आरो यंस्टारफोरखौ आं एनकारेज होयो बे खेथ्रआव थ्रु इंलिस जोंहा गोबां इंराजि गोरों स्टुडेन्टफोर दङ हिन्दी गोरों स्टुडेन्टफोर दङ दे शुड काम फरवार्ड टु ट्रान्सलेट Indian literature into the Bodo. English medium गोरों गोरों दङ जों बेसेबां रोंगौ एफा एनैसो रोंगौ नाथाय जोङो खामानि मावनो आवगायनानै मावदों आरो बे हिसाबैनो आं रिकुवेस्ट खालामो आरो यंस्टारफ्रा those who knows Hindi and English should come forward and translate reputed books into Bodo आरो बर' नेसननि थाखाय बे बिराद मोजां खामानि जागोन आङो गोजोननाय मोनैनि खोथाया गिदिर नङा नाथाय आं मोनसे मावनो हादों आरो बेखौ खस्थ' खालामनानै मावदों आं हारसिङै आं ओंखामबो संनानै जायो बाजारबो खालामो बेखौबो लिरदों आं जेब्ला न'निफ्राय नङा आं दाबसेयाव थायोना बेनो आरो
बे हिसाबैनो आङो बेखौ महर होबाय दाबो आंहा आरो मोनसे प्रजेक्ट दङ नाथाय मावनो हायाखै ट्रेन्सलेसननि आरो मोनसे प्रजेक्ट दंबावो बे फिसा बिजाबा साहित्य खिन्थु राइटारा साहित्य एकाडेमि एवार्ड उइनार बियो तेलुगु लेंगुवेजनि अरिजिनाल बे इंलिसनिफ्राय जागोन बेनिफ्राय बे नभेलेट आरो बिराद मोजां 50% मावनानै बोसोरसे आं आरो मावनोनो हायाखै खामानिनि बेस्थ'थानि थाखाय बिखे बेनो एवार्डआ गिदिर खोथा नङा नाथाय जोङो मेसेज होनाय जों ससाइटिनो माबा मोनसे होनायासो गिदिर खोथा आं बेखौ होनो हादों बर' रिडार्सफ्रा बिसेसकै केरेला ओनसोलनि ससिय' कालचारेल माने ससाइटिनि बिसिनि थट्स एन्ड बिलिफ्स रिलिजियास फेथ्स बायदिसिनानि बहुद पिक्सार मोनगोन जाय बेखौ कालेक्ट खालामनानै फरायनो हायो